हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन। गोबाङानो कमेन्ट्सआवहाय सोंहरगासिनो आगमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौहाय माला होगोन होननानै। स' बेयावनो माखासे मानसिफ्रा नेगेटिभ कमेन्ट्सबो खालामहरदों। स' बिथांमोनखौ आं बुंनो सानो लोगोफोर आंनि बे एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलनि गेजेरजों आङो गोदान मिउजिक भिडिअ आरो आपकामिं बड' मुभिस आरो बिदिनो आपडेट्स भिडिअसो होबाय थाखायो लोगोफोर। नोंथांमोना जाय सिगांनिफ्राय नायबोदों नोंथांमोना बयबो मिथिखायानो जानांगौ आं बे चेनेलाव बिदि अफिसियेलि मिउजिक भिडिअ आरो मुभिसफोर जेबो बिदि आपल'ड खालामा। बे चेनेलनि गेजेरजों आङो आपकामिं बड' मुभि आरो मिउजिक भिडिअ आरो सेलिब्रिटिसफोरनि लाइफ स्टाइलनि बागै भिडिअ एसे भइस अभार होनानै खालामो नोंथांमोना बयबो मिथिखायानो जानांगौ। अब्लाबो माखासे मानसिफ्रा जानला मोनला नेगेटिभ कमेन्ट्स खालामो। स' बिदि कमेन्ट्स खालामनाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आगमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18नि बागै बुंनो थाङोब्ला लोगोफोर नोंथांमोना निरिबिलि रामसियारिनि ब्लग्स भिडिअ नायोब्ला नोंथांमोना मिथिखाबायानो जानांगौ आगमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ मानो दाबो आपल'ड होआखै। ओमफ्राय लोगोफोर आगमा रुवाथि बड' सिरियालनि गासै पार्टफोरखौ बिथांमोना शुटिं खालामखांजोबाखै दे लोगोफोर। जायनि थाखाय पार्ट 18खौ बिथांमोना दाबो आपल'ड खालामाखै। बिथांमोना आगमा रुवाथिखौहाय पार्ट बाय पार्टसो शुटिं खालामनानै आपल'ड खालामदोंमोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आगमा रुवाथि बड' सिरियालाव जोङो निरिबिलि बिथांखौहाय फाव खालामनायखौ नुनो मोनाबो जानो हासिगौ दे लोगोफोर। नोंथांमोना सोर नायनो लुगैयो कमेन्ट्सआव खोन्थाहरदो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय आगमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना एसे नेना थाथ'दो लोगोफोर। आसा खालामो आगमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ थाबैनो आपल'ड खालामो बिथांमोना। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।